गैलालै गैला जोब्बाय हाब मोब्ला मा जिबखो फालाय औ मा जिबखो हिनजावा जिजौखासिन बे बैया सानैजों जालायगासिनो दङ मा अ बिदिसो बिसोर जालायगासिनो आरो थ' होथारनांगौ हाब मा जालाबायलायखि मा थौ बेलाय थ' मा फाग्ला जालाबायखो बिदि मारफै ओइ र' आसलथि खोथाया नै माथो नोंसो नों मा सानदों नामा नों आं थाखानानै गुबुनजों लाइन मारिग्रा नोंलाय सालि आं थाखानानै साथाम लाइन मारिग्रा नोंखौ बुथारथारगोन आं दिनै नोंखौ मानथार आं दिनै आयदाय नों आंखौ सोबा गबाय नों दिनै गवालै सालि नै माथो बावसो जालायगासिनो दङ खोन्थायसां बिसोरखौ हाब मा जालायखो मा जाखो होनदों नुवाखै माखौ नायदों सिगुं सादों थोद' माबा आंनासो खोन्थानाया भुल जाखो ना माखो फुरे हाब बहा बिलाय हो जा खालायगासिनो दङ जालाय हिनजावनाबो हौवानाबो जिबाय बियो बेखौनो बिबुरा बिदि होनना खोन्थाहैबाय आरो जोंनो है नोंस्रासो आलदा सानदों आंलाय मोजांखौसो खोन्थाखादोंमोन बोखायदो मानसिया बोखायदो बोखायथां हामालै हामा फैदो फै बिदिजों मारै जानांगौ हगारलै बेखौ होथारनां बेथि नों दिनै मानसि फैनायखायसो गबाय नों नङाब्ला दिनै गबाय नोंबो नेक्स्टआव गवा जाबायलै दै जाबाय मालाया जेखि जादोआ गबायलै आहा हाबादा दिनैलाय माथो एथ' सिन्था थाबाय थाखो औ मानि सिन्था जायाखै आं नै बेखौसो सानगासिनो दं आं बेलाय मा जिनिस जाखो लावथुबथुबनो हा बेलाय गोबोरखिसो दा बे गोबोरखि जायो नामा होनबा माथो खावदां इस खावदां एन्ड गोबोरखि अ बेखौ बिदिसो होनो ए आं दिनैसो मिथिबाय मादा बेखौ बिदिसो होनो ना बेखौ बिदिसो होनो आरो दिनैसो मिथिबाय औलै एसे बारा जाबाय होद साला है मा जालाबायखो है फाग्ला गोजालै नोंसोर ओइ फाग्ला नोंहालाय माखौथो एफाग्राब मिनिबाय थाखो र' जाम्बाफोर जिरायगोन आं दा खोन्थागोन आं फारि नैलै ओरैबायदि जादों आंना हिनजावा सोबाबो हाबजायैनि गाबखेंलायदों अ बिदिसो नै बेबा मा राव जालायखो ना देद्रायो औ देद्राया फिसाद्रायसो जिनिसानो अ हाब मा जिनिस बेलाय फिसाद्रायलायनाय माथो मोजांबो खोन्थाया माबो खोन्थाया लाखुमानानै बुंबाय थाखो औ एसे मोजां खिन्थादोब्रा दाबो बुजाखै आं होननायखौ है मासे जाम्बा गोजा नै फाग्ला माया फिसाद्रायो मोजांबो खोन्थाया माबो खोन्थाया एसेथ' मोजाङै खोन्थादो दाखालि थांनाय रबिबार बाजाराव बेनाव मिलायगोन होननानै एसे फसायनायखाय लाबोदोंमोन आं आसान जरासे लाबोदोंमोन आं बेयावनो हाबजायैनि गाबखेंलायदों अ खोथाया बेसो नोंहा बेखौनो असुदा खोथा बुंबाय थाबाय आरो बै थाथ'दोलै नोंस्रा आथायजां मालाबा मोजां दानजागोन नों सोरजोंबा औ होजागोन नोङो नङाबालाय माथो खोथानो उल्था साजोबो बेनाबाथाय जोंहाबो थांसै नै बोराय
मा जाखो बुरि? नै बोराय आंनो एसे नांगौमोन। ए बे नांगौखौसो दासो बुंबाय। थुथ' बुरि न' सिङाव। नै फाग्ला बोराय बिदि नङा। हा माथो? गामिनि दखानाव थांनो फैसा एसेसो नांगौमोन आंनो। आंहा दा बेखौनो दस्रासो सानदों। गोसोआव दं फैसाया। दे होनबा थाथ'दो आं थांसै। ओइ बाजै बे गथाथा गोलाव लाव सिङाव गुफुर गोनां मेथाइखौ हरलाय आंनो। हाब आगै बेबा मा मेथाइ देलाय खेबसे स्राय बुंफिनबावलाय। नै बाजै बे गथाथा गोलाव लाव सिङाव गुफुर गोनां मेथाइखौ होनदां। ए आगै नों बेखौसो बुंदों बेखौ क्रिम पपसो बुङो। न' फैसाया। नै आसोलफोर आं दाखालि हिनजाव साथाम बानायदोंब्रा। हाब आसोल नोंहासो साथाम गाहाम खमल' मजा जादों बियो। नङाखैलाय माथो माबायदि मजा मोना। खोथाया बिदि नङा आंखौथ' एसे बुंनो होग्रोजोबदो। होमबालाय माथो सावथालफोर बायदि फंफा फंफा लाखुमानानै रायलायबाय थाखो। खोथाया ओरैसो आंनो सासे लोगोआसो साथाम गार्लफ्रेन्ड बानायनानै होदों। अ खोथाया बिदिसो आरो। आंलाय बेखौनो दस्रा सन्देहसो सानलायबायमोन। ओइ नों मानो बाथ्रा फंफ्रामबो गोरोन्थिल' सानो? गावनि बुंनायाबोथ' मोनफ्रामबो खोथायानो खायस्ला खायस्ला फुल खोन्थाया। आरो मालायनि खोथाखौबोथ' खोनासंजोबा। गावनि खोथायाबो बिदिनो आरो नों मालायखौबो असदा असदा सानो। नों मालाबा सोरजोंबा गोगोम फैजागोनलै। आंना बुंनाय प्लेना बिदिनोखा। आइया आंहा गुरुनाव थांनांगौमोनलै हाथ'दो नोंस्रा। थ' जोंबो रेडि जाहैनोसै बेबो थांखाबाय दा नङाबा नुसन फैबा जारलासो जागोन। थु माथो दाबो जोङाब्रा दारमासथिनासो। दुगैया गारा फैनायखायसो जोङासै नामाब्रा। है जोंबाय। सोरबा मोदाय जरा सिख्ला जरा दंबा बेहाय दांदेन गोदान लाफालै। सोरबाफोर सेंग्रा सिख्ला मोदाय जरा फैदोंबा बेनिफ्राय गोजान जानानै खारखा। थुबाबो हाबबावा ना फैमारबायसो नामारा गिलांबायसोलां। ओम सान्ति जेरावबो मोदाय दावदै दंब्ला बे दै सान्तिजोंनो खारला बायथोंसै। ओम सान्ति। दे आसोल थाब जुरिजेनदो। नै आं जुरिजेनसै। ओम सान्ति ओम सान्ति ओम सान्ति ओम सान्ति ओम सान्ति ओम सान्ति। फिसा दिनै रावबो फैनाय नङा नामा? फैगोन आसोल। सिन्था दाजा आसोल मोब्लिबा फैगासिनो दालाय बे। ओम सान्ति ओम सान्ति ओम खुलुमबाय बाबा। ओम सान्ति आरो खनसे खुलुमबावबाय बाबा। ओम सान्ति। फिसा नोंनो मा नांगौ? आफा आंनि हिनजावखौ हाय हाय मोनथारबाय। आंनो सासे जरा जुरि खालामना होबावदो आफा। जागोन दंलै फिसा।
नोङो मा जिनिसखौ हाया हाया मोनदों? आफा आंनि हिन्जावा खामानियाव हास्लाबा जायो। जागोन। नों मोनसे खोथाखौ मानिनानै लानांगोन। गय जरा फाथै जरानि अनगायै थास' बेदर नरसे थास' बिलाइ गांसे लानानै फुजा हैनांगोन फिसा। फैसा 500 थाइसे लानानै फुजा हैबासो नोङो गोथार जुलि लानो हाबावगोन फिसा सासे सेराव। नोङो जेरैखि जाया फुजा होथारनांगोन फिसा। बे फुजाखौ नोङो नां खालामनो मोननाय नङा, नङाबा नोंनि साननाया जाफुंनाय नङा फिसा। बे फुजाखौ फैगौ सुनिबाराव होथारनांगोन नों फिसा। जागोन दे आफा। फिसा नों दा थांनो हासिगोन। खुलुमबाय बाबा खुलुमबाय। दे होमबा आफा आं थांबाय। दे जागोन फिसा नोङो ओम रेडि शान्ति जानानै थादो। ओम शान्ति। नै फाग्ला बियो थांबाय। बियो थांबाय आरो थ' थांसै बाबा दा नुफैगोन बियो।